खुलुमबाय। लोगोफोरा दिनैनि भिडिअ'आवहा ना मागुर संनाय लाबोदों। सिगाङावनो हालदै फोना लाग्रोबाय मागुरजों थाइगिरजों संगोन। थाइगिरखौ खायसे हानानै लाबाय आरो हाबावगोन नै। हालदै फोना लाग्रोबाय। नै दायो थावखौ होनोसै। थावा गुदुं जाबा नाखौ होनोसै। Jual dari sana, saya macam siapa? Macam tu kan lancar nak betul. Hai, kamu nak tu macam hai berarti orang lancar. Hai berarti orang lancar. Kamu tu lancar. हाइजें फानलु देना लाखाबाय। जाबाय नाखौ होखांनानै दै होनोसै। Nah, belekse फानलु फोरखौ एसे उनावसो होयो आं। फानलु हाइजें माबा माबि होबाय एसे उनावसो होयो। होमबाबो गोथाव जायो आंनिया। दायो खोबना दोनबाय नै जाथ'आखै गोदौबाय थादों। एसे रोसि दोनगोन आं। गोदौबाय थादों गासै। एसे रानबायबो दे। मागुरखौ एसे रोसि दोनबासो मोजां। खांनोसै एसे रोसि दोननोसै। जोब्बाय नै संनाया जाबाय। दायो खोबना दोननोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा नायलांबाय थागोन भिडिअखौ।